जगेन बसुमतारिया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बे न'खरफोरनो गासिबो 5 लाख फैसा हरजोबबाय होननानै बिथांमोनहा बुंदों, खिन्थु बेथ' नंखाय। NDFBफोरा साख्रि मोनजोब्बाय बे खोथाखौ लानानै अर जोंखांनाय बायदि माखासे खोथा बेरखांदोंमोन। दिनै फिन खेब आरोबाव माखासे गुबुन हानजा दा जे दं एक्स NDFBफोर बिथांमोना गोख्रोङै सोंखारिफैदों आरो बे सोंखारिनाया माबायदि रायजो राजाया नायलाङोब्ला मिथिगोन। गिबियावनो बुंथिनो गोसो जायो, दाख्लैहाय मदिया जे स्पिच होदों बाजेट 15 crore 7 crore बेफोरबायदि आरो एक्स NDFBफ्रा साख्रि मोनजोब्बाय, रिहेबिलिटेसन जाय 5 lakhs खरि मोननांगौ बेखौ मोनजोब्बाय। मदिया बुंदोंमोन, बेनि लोगो लोगोनो नैबे बिथां सारा स्पिच होफैदोंमोन। जों आसुरित जादों आरो बहा 1500 कौटि थाखाखौ लाबोनानै बहा होखो कुइसन खालामदों। आसाम पुलिसाव बिथाङा सोर SP नि आन्दाराव बबे डिस्ट्रिक्टआव जोंनि एक्स NDFB गथ'फ्रा IC कनस्टेबल अफिसार जानानै मावनानै दं बेखौ जोंनो लिस्ट होथों। दा नैबे स्पिचखौ लानानैनो जोंहा मानगोनां गबिन्द सारमोन आरो माखासे रुजुग्रा सारमोन, दानसोरां सारमोन बिथांमोना दाख्लैसो गोदानै आरो मोनसे आफाद दानाय, बे जाहैबाय एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन, बेबायदि लाइक दाट ना। बिथांमोना दिनै तामुलपुरनिफ्राय गोख्रोङै फिन होफैदों, उखुन्दै खुग्लुंहोनाय बायदि। नायग्रोजोबाबो बुजिनाय नङा। माहारियारि आफाद जे बिथांमोना गोदान दिल्लीयाव जे मोनसे बड'लेण्ड महोत्सब फालिहैबाय, बेवहाय जोंनि बर' समाजनि गासै रायजो राजाफोरा बाहागो लादों आरो बे बाहागो लानायनि गुबै जाहोन एबा थांखिखौ नोजोर बोनानै जोङो इनायनो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय बाख्नायनो लुबैदों। जोंनि जा राव हारिमु आसार खान्थि भारतबर्ष एबा गासै दुनियावनो जे मोनसे जोंनि बर' थुनलाइ आफाद आरो आबसु बे मोननैबो जे दोलोआ जाबायदि रिप्रेजेन्ट खालामहैदो बियो इनायनो बाख्नायथाव। उननि समफोराव जोंनि जा हारि दानायनि जि मोनसे नेरसोन, दा बिनिखायनो आङो एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननिफ्राय जोंनि जा माहारिनि दोलो फोरखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय एबा गाहाम हामग्लायथि बावहरबाय। दिनैहाय आङो बे बिथिङाव बेखौसो बुंनो सानदों, जिहेतु 15 खालाराव जोंनि भारतनि प्राइम मिनिस्टार बिथाङा बेवहाय नुजादोंमोन। नुजानायनि गेजेरजों जोंनि थांनाय 2020नि जा 27 जानुवारियाव मोनसे गोजोन गोरोबथा जालांबाय। दा बे गोजोन गोरोबथाखौ नोजोर बोनानै जोंनि भारतनि गिबि मन्त्रि बिथाङा नरेन्द्र मदि बिथाङा जे गोबां माने जोंखौ थुलुंगा होनायखौ नुनो मोनदों। जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारिया फैनायखौ नोजोर बोनानै दा आङो दिनैहाय बेखौसो बुंनो सानदों जे बिथांनि स्पिचनि गेजेरजों मोननैसो एक्स NDFBफोरनि दफाफोरनि सायाव बुंदोंमोन। दा बेवहाय इनिफ्राय जोंनि तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बेन्दोङाव थानाय बिथां मा होनगोन जगेन बसुमतारिया माने मोननैसो एक्स NDFB मुं लानानै एलिगेसन लाबोनायखौ जों नुनो मोनदों। दा आङो गिबियाव बिथां जगेन बसुमतारिखौ बुंग्रोनो सानदों। बिथांनि एलिगेसन लाबोनायखौ क्लारिफिकेसन होनायनि आगोलनो आं नैबेखौसो बुंग्रोनो सानदों। जगेन बसुमतारिया सान ससेयाव दावहा नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा दिनैहाय माबायदिहाय एक्स NDFB मुं लानानै दिनैहाय एक्स NDFBफोरखौ लासिंसिं खालामदों, जोङो माने सारप्राइज जादों। जोङो जिहेतु नैबे तामुलपुर जिल्लानि बेन्दोङावनो जोङो बखबाद खालामो। बिथाङा सान ससेयाव फैनानै दावहा मा होनगोन नागारनानै फैग्रा सासे सुबुंसो। बिथाङा सासे BPFनि बिथाङा कर्मिसो बै समनिफ्रायनो। दा बे दिनैहाय बिथाङा गोबां माने हिसाबफोर
दिनैहाय बिथांखौ बिनायखौ नुनो मोनदों आरो एक्स एनडिएफबिनि सायाव माने गोबां खोथा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथांनियाव नलेज एबा बिथांनियाव जोङो एक्स एनडिएफबिफोरा मा मोनदों मा मोनाखै बिथाङा बेखौ मिथिगोनो मिथिया जोंहा मोनसे डाउट दङ। आङो गिबियाव एक्स एनडिएफबिफोरनि मोननाय मोनै बिनि सायाव आङो नैबेखौ बुंग्रोनो सानदों। जोंहा एक्स एनडिएफबिया 4,04,203 जन जोङो होनो हाबाय एक्स एनडिएफबिफोरनो। बेनिफ्राय जोंहा 1986नि 3 अक्ट'बरनि उननिफ्राय 34 इयार्स संग्रामाव गोबां मार्टियास जादों। दा बे मार्टियास जानायफोरनो जोङो 632 जन जोङो मुंख्लं न'खरनो 5 लाखसै दिनैहाय जोङो होनो हाबाय आरो जाखिनि आद्रा दङ बिथांमोनखौ जोङो उननि समफोराव लासैनो बाजेट सेसननि गेजेरजों जोङो होनो थाखाय बा जोंनि जा गभर्नमेन्ट मानगोनां प्रमद सार दैदेननाय बिटिआरनि गभर्नमेन्ट दा बिथांमोना होनो थाखाय आखायाव लादों। दिनैहाय आङो आसरितसो मोनदों। लोगोसे बिथाङा बुंबावदो जे 1500 कौटिनि बिथांनो हिसाब नांगौ होननानै बिथाङा बुंदों। दिनैहाय मा होनगोन आङो बे 1500 कौटिनि जा क्लारिफिकेसन होनायनि सिगां आं नैखौ बुंगोन जे मा होनगोन जगेन दैमारिया जिहेतु सान ससेयाव दावहाखौ गिनानै फैग्रा मानसि बे हिसाबै बिथांमोना अनलि फैसानिल' हिसाब बिग्रा मानसि आरो बिपिएफनि मेनिफेस्ट'आनो अनलि फर मा होनगोन फैसानि थाखायल'। दिनैहाय जोंहा गोबां खामानि मावनांगौ दङ। हारि दानायनि बड'फानि सिमांखौ जोङो जाफुंहोनांगौनि जोंहा गोबां खामानि एबा हाबाफारि लानानै जोङो हारि जौगानायनि फारसे जोङो खामानि मावनांगौ दङ। दा बे हिसाबै जिहेतु बिथांमोना 1500 कौटिनिखौ हरबाय होननानै जिहेतु जोंनि भारतनि मन्त्रि बिथां मा होनगोन नरेन्द्र मदि बिथाङा जिहेतु एसे एनाउन्स खालामनानै होदो। दा बेवहाय गोबां जोङो पर्यायक्रमै जोङो बायदिसिना लुफुंबाय थादों। अनगयिं स्किम बा जोंनि जा बिटिआर सरकार एबा प्रमद सारनि जि गभर्नमेन्ट दा बेवहाय खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनैहाय फार्स्ट टाइमनो जोङो एक्सट्रा स्पेसियेल पेकेज हिसाबै जोङो गुडविल एसअबिटि जिआव जोङो गोबां कौटिनि माने एक्सट्रा फान्ड मोननानै जोङो बिटिआर एबा रायजो राजानि गेजेराव जों खामानि मावनो मोनदों। थिग बेफोरबायदिनो गोबां जोङो एक्सट्रा बायदिसिना मा होनगोन इयारलि बाजेटनि अनगायैबो जोङो गोबां फैसा जोंनि गेजेराव सफैदों। दा जगेन बसुमतारिनो बेफोरखौ हिसाब होनांगौ आरो होजाथावना बिथाङा मानसि होननानै आं साना।